Serius? Hawa जानोसै? Hawa जानोसै. Really? Baby, नोंनिबा हौवा जागोन ना हिनजाव जागोन? नोंनिबा हौवा जागोन ना हिनजाव जागोन? सासे फैबावसिगोन baby फैबावसिगोन baby. Hello guys, खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म YouTube चेनेल आरो Facebook पेजआव आं दिनैहाय मोनसे भिडिअ लाना फैदों। बे जाहैबाय सनिया कुइन, बयजोंबो मिथिजानाय जोंनि बर'नि सासे इउटुबार सनिया कुइन। ओरैबायदि आखल देखायबाय बियो दिनै, गावखौनो गाव गावनि आखलखौनो सिनायहोबायखि बे गावनो गाव लाजिनो रोङा होननानै आरोना। जेनेबा बयनिबो ससियेल मिडियायाव बेबायदि प्रेगनेन्ट प्रेंक खालामनाया जायाखै आरोना, बेनिया मोजां मोनाखै रावबो। रावबो सोरबाया मोजां मोनदों सोरबा मोजां मोनाखै, खिन्थु आं मोजां मोनाखै आरो। मानोना बियो फिसाय नङा, फिसायजों मोनबा प्रेगनेन्ट बा खुसि जागौमोन, जोंबो कंग्रेचुलेसन हरगौमोन। मानोना बियो मोजां मोननायसो गोसथोनायसो आरोना। होमबा बे गावखौनो गाव खोन्थाना लानाय जायाखै लोगोफोर, गोसथोनायजोंहाय बेबायदि होननानै सानहरदो आरो नोंसोर, होमबानो मिथिगोन। गावनि फिसायजों माबाबा जेबो नङामोन, हाबा जाखांनानै प्रेगनेन्ट प्रेंक खालामनो हायो। हाबा जायो बोरै प्रेगनेन्ट प्रेंक खालामखो? होमबालाय गावखौनो गाव खोन्थानानै भाइरेल खालामनानै लानाय जाबाय नङा होमबा बियो। स' बियो ओरैबायदि दिनैहाय गावनि बेना फिसाया निग्र'मोन आरोना, ओमफ्राय दा बेजोंथ' गारलायबाय, फिसा दङ सासे फियना होननाय, बयबोथ' मिथिखागौ जाय नायो। स' बियो दिनैहाय मैयाहाय ओरैबायदि मोनसे भिडिअ बानायदों आरोना, गावनि गोसथोनायखौलायनो बेयो लानानै प्रेंक खालामदों आरोना। बेबो प्रेंकआ मा? गिलु फालु प्रेगनेन्सि प्रेंक। होमबा नोङो साननानै नायदो, प्रेगनेन्सि प्रेंक खालामलायनो हानाय, होमबालाय बेयो गावखौनो मा खोन्थानानै लानो सानखो? जेनेब्ला जों सानैजों रिलेसनशिपआव दं, बागेरा होनला आरोना आङो। स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय। एसे लाजिनाय मोनदों, हाबा जायागारा बेफोरबायदि देखायनो नाङामोन, होननो नाङामोन आरोना। एसे उसुबिदा नुदों आं, हाबा जायाबालानो प्रेगनेन्सि प्रेंक खालामलायनाय बलेटे सानना नाहरबानो नुहुरबाय आरोना नोंसोरो। स' आं भिडिअखौ बेयावनो होनानै होखादों, नोंथांमोना नायनानै बुजिबानो जाबाय। सल' बयबो मोजाङै दंना? आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय इट्स वेरी इंटरेस्टिंग आरोना। आज का वीडियो बहुत इंटरेस्टिंग होगा, मजा होगा, फन होगा। सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय आई एम गोना प्रैंक हिम, आङो आंनि हौवाखौ प्रैंक खालामनो नागिरदों आरोना। स' मा प्रैंक बियो आं बेखौ खिथानोसै, लासै लासैसो नुलांसिगोन मा प्रैंक। स' बेखौ आं प्रैंक खालामनो नागिरदों, होमबालाय थुदो नायलांबाय थादों आं बेखौ मा प्रैंक खालामनो नागिरदों। स' गाइस लेट्स गो। द प्रैंकआ जाहैबाय आं आंनि हौवाखौ प्रेगनेन्सि टेस्ट प्रेगनेन्सि प्रैंक खालामनो नागिरदों, दैट आई एम प्रेगनेन्ट। ओमफ्राय स' लोगोफोर, आं गोना कल हिम, आं दा बेखौ कल खालामसै। कल खालामनानै लिंहरगोन आं र'। फैना फैया बियो? फैखानांगोन अभियासलि, नाथ' होननो हाखाया, खामानि गैयाबा फैगोन बियो। दहायथ' फुङाव खामानि गैयासो होनदोंमोन। हेल'? अहाय दं? बाजाराव थांनो ओंखारदों दसे दखानाव। मा लायनोसै? ओरैनो टाइम पास खालामनो, अखा हादोंना। खामानि दंना गैया? खामानियाथ' दिनै गैया। आंनाव बिराद मोनसे गिदिर इम्पर्टेन्ट, बिराद गिदिर इमारजेन्सि जानानै दं। मा जादों? प्रब्लेम जादों बिरादनो। मा प्रब्लेम जादों? आं फैबासो खिथागोन। फैनो हागोन ना हाया? खिथानो हालाय लायो। फैनो हागोन ना हाया? फैनो हागोन ना हाया? मा जादों? मा? फैनो हागोन ना हाया? थांगोन दे। माला फैनांगौ? दसे थाना थांसै, अखाबो हादों नै, एसे अखा नागारहांबा। फैखा। थांगोन दे। बिराद इम्पर्टेन्ट, आं गाबनोसो ओंखारबाय। दे थांगासिनो दे, ओंखारसैबा। दे दोनसै होमबालाय। दे ओमफ्राय मा जायो? ओमफ्राय लाभ इउ टु, थाब फै, मोजाङै फै, दे थाब फै, आं बिराद दुखु जादों। दे थांगासिनो दे। दे मा जाबाय थायो दे। स' लोगोफोर, लिंहरबाय बेखौ फैनो नागिरबाय। स' ओरैबायदि मजा खालायगोन आं नायनो, मा होनो बियो। फैग्रोथोंसै, आङो दा ओंख्रि संनो नागिरदों, अमा ओंख्रि संसै, ओमफ्राय नेनोसै बेखौ। ओरैबायदि मजा होगोन आं बेखौ दिनै, अमा रुबाय आंहा, बेखौ संसै टमेट'जों गोथावनो। स' लोगोफोर, आङो बेखौ रेडि खालामसै। आं दा बाव माबानो नागिरदों, लिपस्टिकखौ फुननानै माबानोसै आरोना। मा होनो बिनि मा? र' मोनबाय नोंना मैसो बेदरा? आया नांलाबायसो एसे जेबो बुजिनाय नङा बियो। हे नांलाजोब्बाय।
terus aku lihat so logoफोर ready जाबाय pregnant होननानै बेखौ आङो माबा मोनसे खाथायनोसै फियना एरखादों मादों होननानै खाथायनोसै आं फियना लिपस्टिक दांदोंमोन होननानै खाथायनोसै आं बेखौ so आं बेखौ बेनो देखायनोसै दा फैबाथाय लोगोफोर my pregnancy positive result is ready अखा हानानै बोथोरा मारै जाखोथाय गिसि गिसा मोनलाजोब्बाय आङो फैखागोनसो मा बिलाय मा नोंना ओंख्रिया सफैसिगोन आं बियो सफैबायबोदां मारै हा बोरा सफैखो ना माखो सफैबाय बोरैबाय मा लाबोदों प्लास्टिकआवलाय फै फैनानै बेसोला मा खबर दा खिथागोन ना आं थुब्रोना फैग्रोमोन ना खिथानांगौ नामा आंहा फै जिराय नायना फियना सोर फैदों सोर फैदों सोर बे सोर फैदों खिथादों नायनाया सोर बिसोर बे माबा दा खिथागोन आं जिरायग्रोना माबा फाखुथाखौ फैग्रोबाय खिथाबा खोनासंनो हागोन नोङो मा जादों? मानो टेनसन जानाय बायदि मोनो? आं टेनसनबो जादों खुसिबो जादों नोंखौ नुनानै खुसि जादों दा खिथागोन जिरायखौ आं सुंग्रुब अमा ओंखाम जादों जायाखैना नों जाबोदों ना जाबाखै जानांगौ बियो सफैबाय आं बेनो खिथानोसै गोसोआव थानाय उथावला जागासिनो मानसिया मा जादों होननानै सोंगासिनो दा खिथागोन आं खोनासंनो हागोन हायाखै बियो मिथिनो लुगैदों दा खिथाद' बेथ' गोजान बायगौ फैखानानै खिथागोन माया हाखु दाखु गाबनो ओंखारदों आङो मानो बेबि इम्पर्टेन्ट खोथा दे खिथाद' गाबनो मा जादों जेनेबा नों जाम्बार आं प्रेगनेन्ट जाबाय Are you serious? Oh, नुवाखै नामा 2 lines are positive देलाय बेखौ फराय नोङो मा खालामो नंगौ नामाथाय नंगौ मा खालायनो मा खालायो सांग्रोनांगोन मा खालायनो नंगौ नङा ओमफ्राय खरसे जोबबाय आंना बेखौ खिथानो लिंहरदों आंखौ इम्पर्टेन्टआ बेनो हाखु दाखु गासिबो ससेया मा खालामनो मा खालामनो नंगौ नङा मा खालामो नंगौ मा खालामो मानो खिथादिया मा खालामो नंमारगौ नंगौ नै सुदि बांद्रायबाथाय रागा जोंनोलै आं नुवाखै मा खालामनो हाबा जानोसै Are you sure? Yes serious हाबा जानोसै हाबा जानोसै really नंगौ नङाथाय नंगौ पेमेन्ट जाबायबा माथो हाबा खालामसै गारालै बेबा मा उजिगोन देरनांबा मा खाफा लाना फैदों बेबा खेब जागोन ना माबा सिगोन लानोसै फै जाबाय टेनसन लानाङा टेनसन जाफ्लाङो ना मासि दावरावब्रा नै जाम्बा सासे फैबावसिगोन बेबि फैबावसिगोन बेबि फैबावसिगोन बेबि सासे लायनो ने लायो नों नांगौ ना आं बामनो हायो नों बामनो हायो मा मेमां जाजोबखो नोंलाय मा बुंदों मेमां जाजोबखो बमगोन नोङो बेबिखौ बिबिखौ होनाय जाबाय बुंबाय जाबाय बिबिखौ गहो अके लानोसै खिथाहरदो बिबिखौ गहो जाबाय बेबिखौ बारा गहोनांगौ जाखो माबायदि जानला मोनला दामासै ना लानोसै माथो जाबाय बिबिखौ गहो जाम्बालाय प्रेंकसा आं र' मा होनदों बेबि नोंनिबा हौवा जागोन हिनजाव जागोन नोंनिबा हौवा जागोन हिनजाव जागोन नायगोनदां बेखौ नायदों जों उदैयाव बावसो दं बेयाव हौवासो जागोनदां पता नहीं क्या होगा नों हौवा जाजानो लुगैयो हिनजाव जाजानो लुगैयो हिनजाव जाबाबो मोजां हौवा जाबाबो मोजां एखे ओके आंथ' हिनजावखौसो मोजां मोनो सानैबो मोजां I'm pregnant लोगोफोर आइखौ खरानो बिदि मा खालामबावनो मा खालामनो लानोसै हाबाबो लानोसै मा खालामदों नोंखौ नंगौ नङा जाखो ओमफ्राय फ्रेंकसा sorry बेनो इम्पर्टेन्ट खोथाया sorry एथ' हाखु दाखु फैनानै ओमफ्राय मा बे फ्रेंकसा माथो बेखौ आं माबाजोंसो आखिदों मा आखिनाजोंसो फ्रेंकसा बिदि जायो मानसिया बायदि सिरियास जादोंमोन आरोना नोङो
रागा जोंनो बाय बाथो रागा जोंनांगौ जाखो मा जाखो प्रेंकसो खालामदों नांलाय मानो खालामनांगौ बिदि एकदम सिरास लाखागोन ना बेखौलाय मानो लानांगौ जाखो बेफोरखौलाय मा जाखो जाबा लागौमोन ना जायाखै नालाय जायाखै गबाय नोंहा जेबो नङा ओंखाम जालांसै ओंखाम जाना थांसै जास्ला स' लोगोफोर बिराद सिबाय बाथाव आंनि प्रेंक भिडिअखौ रागा जोंबाय दा बियो आं मिथिखायो दा भिडिअ खालामखांनायनि उनाव मोनसिगोनसो आङो बेजों स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ माथो खालामबावनो सम सम बिदि प्रेंक खालामनांगौ जायो what to do आं बिराद मोजां मोनो प्रेंक खालामनो आरो खालामबावगोन आं बायदिसिना प्रेंक खालामबावगोन आं बेखौ ओरैबायदि मोजां मोनो आं स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माबायदि मोनखो आंनि दिनैनि भिडिअखौ नुनानै सेन्टिमेन्टाव लानाङा आरोना ओरैनो फान आरोना फाननि थाखाय माबायो माबादों आरोना भिडिअखौ फिनाया माबायदि होनदों आंखौ बेबिखौ गहो इ होननानै बेबिखौ गहो इ होननानै अबाय नुयो इउटुबाव नुयो खोमा बियो जानो बिराद दुस्थ'खा ओमफ्राय आइम हेपि गावथ' जेबो मोनाखै एटलिस्ट आं माबासो होनगोन सानदोंमोन मा होनो सानदोंमोन आङो प्रेगनेन्ट होनो मोनबा बाट एटलिस्ट पजिटिभ एन्सार फैदों बेबि सरि मा हाखु दाखु स' लोगोफोर खाथि नांगौसैखौलाय थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल स' माच थाबैनो एनादार प्रेंक खालामबावगोन आं बेखौ हामा बेखौ मानो रागा जोंनांगौ सरि बेबि आइ लाभ इउ स' लोगो Thank you for watching my video. Love you all. See you all soon, very soon in my next vlog. Bye bye.